फाइनालि जों दा मा लायनो नागिरदोंमोनलाय गाइसमोन जों दा खांख्राइ लायनो नागिरदों बैसागुनि एडभान्स बैसागुनि खांख्राइ ना औ नायलांबाय थाबानो जाबाय आंखौ थौ लाग्रायावसो दोनदों नै लेवराफ्रा थौआबो गोसोम एकदमबारे हांगार नांफबजोबखानाय खालै खांख्राइ लानो सहायखायो सयथि जों दा थांगासिनो आरोना खदालाबो गंसेल' हरै खदाल लाग्रायाथ' अलसिया सयथि थाबायनायफ्रा नायलाय लेरला लेरथाखा फाइनालि दा सौहैबा नायदो माखासेखौ जावहैगासिनो जोङो फाइनालि जों दा मेन लकेसनाव सौफैबाय आरोना नै ओरै नायदो दैफ्रा बेयावनो जावनोसै आरोना स' बिदिब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थादो खालि होजेनबाय नै जों जावखाजेनबाय दंसे नै मालायनि माथावरि गखाया गनायालाय जावखुलायजोबखागोन जोङो खोथा गैया गोदो होबाय नै बांद्राय लागायहरनो हालै नामा ओरै नाबो मोनगोनदां ने फाइनालि होबाय ओइ फाइनालि खन'दो कंग्रेचुलेसन खन'ग्रा नायदो दाबो मोना नामा खन'ग्रायाथ' देन्जारखासो हाब माथावरि थोथावरि जावखुजोबखा नैबे ना आसला रानाय ना मोनखानोसै नालाय जावलायबाय लागायखायो गावनि नाम होनसिगोनलाय आरोना बे सेकेन्डआव 6 बारसो जावो होयो आसला सेकेन्डआवनो नै आसला मोनखानोसै नालाय जावलायबाय नै केपेट खन'ग्रा नै बोरै जाखो दाबो मोना नामा मोनोब्रा मासेयानो देनजार थाङोबा फाइनालि मानसियानो हाबजोबखाबाय नै जावनाय होनबाथाय देन्जारलै सयथि ओरै जावखुलांजोबगोन जोङो फाइनालि मासे बरनबाय मासे आइखौनोबो सुलाय खांख्राइया दाबो थु गारनो गैया मानो दाबो गारो फाइनालि हांगाराबो सुलाय बोरो आय' सोरबा खेबजानांगौबा आथिं गारनो गारा जेबो गारा लादो है दैयासो गार दै गारलै दै होनाङा मालाव लागायबा सेसखालै फाइनालि मासे मोनजेनबाय आरोना नै मैथा गोरलैजों जाहैनांगौ मैथा गोरलैजों बानलु बाथोनजों ओंखाम गुदुं बे माइबाया माजों जायो मोनबावबाय आरोना मासे नै थौलियाव मोनबाय बेखौ गोथौ जावनासो बाला फाइनालि मोनबाय आरोना गोथावबो जायो नै फाइनालि नै बेखौ जावसै जों नै बेखौ जावदो बेखौ नै ओरै खांख्राइ गुदुं गोजा बेखौ जावजोबसिगोन जों मैथाजों जाहैगोन मैथा फाइनालि जावग्राफ्रालाय देन्जारसोखा मासे मोनहां जाबाय नै ना मोनबाय मोनाखै फाला जावदों आरोना जोंना दा नैबे गोमो गाननायानो हाइस जावनानै दंथ'यो दाबो जों बाहायबावाखै बोलोखौ जों जावनांगौबाथ' थौआनो बुंलांसिगोन बायदि मोनबाय आं मोनहांबाय जाहैदों मोनदांबाय बिथाङा खेबजानो गिनानै एसे जावफिनबावबाय जै खेबबाथ' हगारखाया मिथिखायो खदाला नांथानसैमोन एसे साइडआव थाना हो बिथाङा मोजां जावदों बिथाङा खेबजानो गिनानै एसे जावदेरबावबाय नङाबा मोनदांबायमोन जाहैदों स' नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ थाब खन'ब्रा मासेयावनो एफा गोबाव लाबालाय बोरै जानांगौ जाखो बोरै सौसे सासेयाथ' नै सिन्देल हमनानै दाबो आखाइयाव हाब्रुआनो नाङाखै मिथिबाय दा बेफोरखि खांख्राइ जावग्रा सयथि थाब बर'न नायनो लुबैथारबाय अन्थाइखौ बरनानै फानिजों मिलायनाय होनदा नायनानै एबारलाय बिदिबा दा अन्थाइखौ लाबालाय मोजां बख'लायनानै मिनिनायखौल' सोदेरदों ओमफ्राय नायनाय बिथाङा खेबजादों जाहैदों हनै खांख्राइ बरनदों हनै आयु बेफोरजों खेबजानांगौबा खांख्राइया
दै गैयिनिखौ सावनांगौ है दा बिदिखौ सावो नामा दै गैयिनि बे बोरि बोरियाव खुरनाया बै गोजौना जावरा नै बियो नैबे दङ नैबे दङ एकदमबारे एसे जाहांबाय आरोना नै मोनहांबाय बिथाङा मेदागम जाजोब्बाय जोंना सासेया आवलायबाय बिसोरो मेंगाबाय जाहैदों नैबे सासेया मेंबाय बै सासेया होफिनलायबाय आरो बै मेंबा आं होनोसैलाय फाइनालि सोलाय जावगोन जों खदाल गंसेजोंनो मानसिफ्राबो बुरजा नङा जाहैबाय दा खन'नो मोजांनो बिथाङा खेबजाखांबाय खेबसे अख' जोबखागोन जों मालायनि हाबाबो जायगाफ्राथ' देन्जारखा नै ओरैजाय जावलांजायो आरो ओरैजाय मेरला जावलांजायो मोनथ'वालै दैखौनो मोनाखै इसेयावबाव हानहरखायोबा मोनहराबाबो फाइनालि मासे बरनलायबाय आरोना नै बिथाङा जोंना खन'ग्राया देन्जारसो गोख्रै बरन गोख्रै ओमफ्राय खेबहरा आरो आदा फाइनालि नै गिदिर माइरेबो नै आसल खेबगोना खेबा बेयो खेबनायालाय खेबो रोंनांगौ ना खांख्राइ खन'नि एक्सपिरियेन्स लाफैयो आरोना देनां बिदिखौ खांख्राइ जावैबाय थागोनलै आंखौ लाबा मा होनदोंमोन खांख्राइ खावै जागोन आं जाय आंखौ लायो खांख्राइ जावै लाहैनो बे बिथाङा जाय गावखौ लायो मोनजाफैगोन सिख्लाफोर मानसिया मोजां नायनानै लाखादो ना जावग्राखौ नायदो लोंग्राल' नुलायखायो गुड वेलकाम टु माय फेसबुक पेज चेनेलनि नामा मामोनथाय चेनेलनि नामा आयदै जयसिं बसुमतारिनो ए फल' मी जयसिं बसुमतारि गाइसमोन सोर मोनसनबायो खांख्राइ जावै जाहोगोन आरो ना आसोलना नाम्बारखौ कमेन्ट बक्सआव होनानै दोनखागोन नै नाम्बारखौ कमेन्ट बक्सआव जों साथाम फैदों नालाय साथामनि थागोन फार्स्टआव स्पिनास होननानै बेना होनदा फाइनालि मोनबाय गुदुङाबो खमलै एसे जावखोन्दाजोबसो जोंनिखौ जावनाङालै बसमोन जानांगौआसो जालायथानसैलायलै नै मोनबाय आरोना नै बिदै दंलायबावसो बिदै दंग्रा फिस्लाय फाइनालि नै बिदै दङ दाबायदियाव नै मोनबाय आरोना हौवाफोर जोंना इन्टारटेनमेन्टआलाय बहानो जोंजों गाइसमोन दैयानो गाइसमोन बरियाल'खा हाजो हायेन हिमालया ब्रह्मपुत्रआव थाङो दा बियो नैबे नै लागाय आंनिखौ जावसिबलाबाय नालाय जों दुब्लिखौ गावबा मालायनिखौ जावखुमानो रोंगौ हिनजाव लानानै खिथि मावनानै जानांगौआ बिदिनोलाय मा जानोलै जावसिलाजोब्बाय नै बालफ्रा सासेया जानानै मेंनाया लेरा खांख्राइ जावनो हाजिरा लाबोग्रायानो जेबो जाहोआ खांख्राइजों लोंजाना लोंजाया कमेन्ट खालामबानो जाबाय दा माथो बोरै खारलांखो खांख्राइया गुदुं नङा नागिरनायाव गोरोंथारालाय नै आसला जावसिलाजोबो बेना एक्स वाइ साबैसे होनदोंमोनलाय एक्स वाइ जेड साराय सय आसलना माबानि दांलै बेना बासुगाव बेंटल सोलिफुनाया दंखायो बेना जोंनाल' गैया आरोना जोंनाल' गैया बेना दं दा आसलना मोनाखै जावनो हाला खालमासिखौआलाय नों बेटा फिसाल' आनजायगोरथों लांफैजोबगोन जों मोनहां जानाय हाबलांफिनलायबाय नै खोथायानो बिदिल' फैयो हालासो गुदुंसेयाव मोनदों होनसै जावथारबा गैला मोनबालाय
खस्थ'नि फिथाइया गोदै जायोना आरो जों दा खस्थ' खालायबाय दा हराव अख्रेब मोनजासिगोनलाय ना लोगोफोर आं नोंसिनाव मोनसे खोथा सोंनो आरोना औ नागिरनायाव माने एफा खस्थ' लायो आरो जानायाव माने दसेनोजोबो खिन्थाहरदो आरोना कमेन्टआव गासिबो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट बक्सआव हेलौ नोंथांखौ आंनि फेसबुक चेनेलाव बरायनाय जाबाय आरोना दा खांख्राइ जावना माबायदि मोनदों आसो नोंथां मोजाङालाय मोजां आरोना माथो बुंनो एसे मोजां मोनदों जावफैनानै ओमफ्राय नोंथाङा माजों जानो सानदों मोनलांबा जानोसै मोनाबा जाला मैथाजों जागोन मोनबा थेंक इउ दे जावरा खांख्राइ सोनो नागिरनाया नै सेन्देलखौसो सोना लाबाय माबा खांख्राइफोर देखायदो बेसेबां जाखो फाइनालि मासे गदोंसो नै जागासो जाबायना फाइनालि फोरान जागोन दे नामा जाहांबायनो एसे जाहांबायनो नांबावगौ एसे फाइनालि मासे मोनलायबाय नै फिसासो गारनो गैया ओइ गोलैबाव नै बिदियासो फाइनालि नै फिसाथार केजियाव बेसे होनदों खांख्राइया बरनबावबाय नै फिसाखौनो जा गोबाव जावबाय जेबो बुरायखाथारालै जानायावबा दाबु गिदिर नागिरनानै जायो जावनायावबा खामानि गैया साला मासे मोनबाय दुंनियाव दुइसेयाव मानै मोनबाय फाइनालि बेहाय ओइ नैबाव ना खारबोदों बेहाय दांग्रोलाय माबा खारबोदों बे दै सिंनिफ्राय मालायनि माथावरिखौ जावखालांजोब्बाय जों नै फाइनालि खांख्राइनि थाखायनो देहानि ब्लगाव फाइनालिया खनबेसे जागोन मिनिनायफ्राथ' लाजाखाया हनहरदो हनै एसे जावना होबावरा ओरै नैबे दिंखियाखौ गोजौआव जावखानाङालै गाहायजों जावग्रंबानो गावसिनिसो हरजाया गावसिनिसोखा माने नैबे खदाल मालिकनिनो हा जाहैदों नैबेयो खदाल मालिकथ' नङा बे जावनायनि बे जावग्रानि हानो नै बेयो बबेनिफ्राय बै मोसौ गुफुरनिफ्राय ओरै बिसिनि माथावरिया गावसिनि गोलैबाय दा थारमाने गावनो जावखादों नालाय जोंहा जेबो रायजानांगौनि गोनांथि गैया गिनांगौनि दा जावगासिनो आरो जावगलायबाय आरो दा एसे नांबावगौ थोथ'वाखै फोरान जाखागोनना 10थासो मोनबाथाय थांनोसै थोबाय बांद्राय जाजायालै बेफोरबायदि बुस्थुआ सासेयाव मासेबानो थोयो मैथा गोरलैजों दाबायदि जि खनहरदो मासे मोनबाय आरोना नै एफा बेखौनो एफा खस्थ' जावबाय बांद्राय गोदौ जावनाङा बिराबायथे एसेल' जावनांगौ होनबानो मोनो बिराबायथेखौ बानायगोन जावगासिनो बारा गोथौ थाङा आरो बिराबायथेखौ बानायलांगासिनो दे दा मोना बानायबायबोलै खांख्राइ जावनो फैग्रा साला बादों दाना बे जानायावबा आं मासेयाव दलायनो लुगैन बे नै बिलाय बिलाय दं नै I love you होननाया फाइनालि मासे बुरख'नानै मोनबाय आं नै बेखौ जावासैनो आरोना नै बिदि बुरनानै मोनबाय
गोसोआव थाङा नै बेयावनो खननानै मोनबावबाय मासे नै लोगोनि गालफोरखौहाय मारै सोनानै लानो हायो ओरैखौ बानायगोन दे माने खामानिखौल' होनफाबाय जायो दाय बानायनांगौ